गुबुन पार्टीनि एमएलए गुबुन पार्टीनि नेतारक तांगे खुरां तिसाया तांगे कक बरक ककनि बागै रमान स्क्रिप्ट साइया अबहाय जुदा जुदा सुमुं ताबो आसाजाक अबहाय सुमुं तिसावनो खुमलुं लाहार कतर क्लिरुबै खुरां तिसाका कक बरक ककनि बागै रमान सैरेक सानलायका आरो मानजाखा एमएलए बिश्वजित कलय खबै गुबुन आदंरक कक ओंखा थानाय सालकिसा सिगां हास्ते हापांनि मन्त्रि अकरा डक्टर मानिक साहानि बखाक्तै LOP अनमेश देबरमानि थानिबो कक तुन सकपाक्या कक ओंखा कक फिरंमु सकपाक्या आरो सिजाक तंगो कक ब्रक कक सिजानिबो सुइरिंनि बागै रमान स्क्रिप्टया बांला स्क्रिप्ट जोंनानै नांनाय आ कक तुन मानमाने यागलो त्रिपुरा हास्तेबो तंनाय त्रिपुरा सरंनि बिखाव हरनाङै थांगा तामने होनबा जों सावि मानो हास्तेन लुकरक जतन सावि मानो कक ब्रक सुइरिंनि बागै गोबां कुनो रमान स्क्रिप्ट नो सानै तंनायो तै रमान स्क्रिप्ट बनो सुइ तंनायो जुदा जुदा बेरेमनि बखाक्तै एदिसि हापनि बखाक्तै जुदा जुदा मथा एनजिरनि बखाक्तैबो हायनो कक ब्रक सुइथानिबो सैरिगो रमान स्क्रिप्ट नो रदि हनिबो सानाय तंनायो फियाबा आसान मुंनो खुनजकायावै आसान मुंनो याक याचायावै रमान स्क्रिप्ट बाया बेंगल स्क्रिप्ट बायसे मा सिनाय मा पढ़नाय एग्जाम मारनाय आमजोंबो मारनाय अबहायनो हास्ते हापनि बखाक्तै दागिमुं एबा साख्लायमुं रेडि जाखा आपनो सयमाना लिया गसिनाङा लिया आपनि बागैनो खुरां तिसाय तंगायो ताबो अबहायखनो खुमलुं लाहार कतलो सानजा जराबो लाहार हिम बथकलायै खुरां तिसाका तिप्रा मथानि बखाक्तै संजाजा अ लाहार हिम बतगो एमएलए बिश्वजित कलय साका तुमुंनो कक ब्रक सुइरिंनि बागै रमान स्क्रिप्ट नो रिया हनके तै बांला स्क्रिप्ट बै सिनस्रेबै सुइतनका हंकाके बसकं सालो चबा कतर ओंनाय अबहायखनो रागदामा खलायै खुखेंका एमएलए बिश्वजित कलय चिनी जे बररकनि डिमान्ड अबखे जों तिनि रोजागिया अथचनो इम्पोज खायै जे कक ब्रनो बांला हरबाय सिनांबाय जों इम्पोज खायै दं अब जों फ्रम द बिगिनिं तामनि बागै जों कक ब्र एमासान हमले चिनि साइंटिफिकली चिनि जे कक ब्रनो काहामखौ सिना थांगा हंकै अ रुमान हरबाय के बेले प्रॉपर ची प्रोनाउंसिएशन जे प्रॉपर जे राइटिंग जों अमो जते जों मानो आन बै जों तिन डिमान्ड मा खाय जों एमने एमन कुनिया जों बांला नासलो वाबतिया किंतु बांला हरबाय सिना थांगा हंकै चिनि कक ब्रकनो pronunciation clear engya written jeta jeng jeta spelling boyne kaham kai chaya amni bagine jeng o kok brono roman horbe jeng dabi khayo even om hai jodi engya kan kai tir para jobo kotor andolon engnai kotor chini taibu kotor nakha jeng tir para stop the khai dinai tamni bagai himale chini kaisen naimong je roman horbe kok brono university level ra jono mas sirinai ma pernai obno chini demand ar je chini oro near about 2 years ni above ongi thangka tao pun 2019 ni pore चिंजे बिनि मिया पाइखा 2019 फियाबा तिनिसा जरा 2021 चिनि जे विलेज कमिटी नि चिनि जे मियाद पाइ थामन या गलोबो तिनिबो किन्तु जर तिनिबो तिनिसा जरा अ विलेज कमिटी खाइजे यानि बगै चिनि विलेज रगो गोबांमा 15 फाइनेंस कमिशन नि जे रां अबो तिनि प्रॉपर लेबाबे तिनि ठीक बाबे स्पेन खाइजे या जों लास्ट टाइम भिडियो बा आसखा ए डीएम बा आसखा जों या गुलन नुखा जे चिनि 15 फाइनेंस कमिशन नि रां राव ताबसो जरा प्रॉपरली कुनि इम्प्लिमेंट खाइजे या अमनि बगैनि जों दाबि खायो जे इमिडिएटली अ विलेज कमिटी इलेक्शन दागि दागि खायै चिनि अ तिप्रासारनि अ जे एडिशन दनि जे विलेज कमिटी डेभलपमेंट अ तिप्रासन डेभलपमेंट ननि बगै जों तिनिनि अ जे मुभमेंट जों खायो ताकाइसानि कयमुं जों रोमान हरब अब सुदु तिनि तिप्रामथानि दाबिया जतो तिप्रासानि दाबि आं कयनाय जरा तिनि रुलिंग गवर्नमेंट तंनाय बीजेपी गवर्नमेंट एम दिसेसम आं कयनाय मं खाति प्रासारनि काइसा बासा अंगै चिनि अस्तित्व लराय खानि बगै चिनि फ्यूचर चिनि बसाबतिनि गाहाम जागा थांसंनायनि बगै जे तिनि अफ मुभमेंट आं ब्रनो कयनाय बरक बाहायनि जों बायबाक्सा अ जे रोमान हरबना क बरक बाय सिनायनि बगै बरक दाबिति सातुं बरक जों बासा फाइतुं बरक गवर्नमेंट सातुं जे गवर्नमेंट अ स्टेटमेंट उइद्र खाय नाथुं दाकि दाकि हायाखै अमो चिनि तिप्रासा जथेस्ट जों सिजाक नुजारो तंनाय तिनि बरक जतनो जों तिनि जतनो साइतुं जे क ब्रनो रुमान हरे मासिनाय केनो तिनि एमएलए बाकी रखे तिनि तांगि फायांगना बा बाकी तिनि तांगि बीजेपी खायदों तांगि फायांगनाय बा अमन खाचिनि तिप्रासावनि नायमुं तिप्रासावनि काहामने बगै जों खायदों आनबो तिनि अ मुभमेंट चिनि तिनि अर पाइथां गाबिया जों गवर्नमेंट उइद्र खायनाय अंगै जों बसकाने ते भटर मुभमेंट खायजों हामा जतो गान दिबो चिनि जे रुमान हरबाय कक बरकनो जों मा फोरोंनाय मा सैनाय क्लास 1 नि सिमिन यूनिवर्सिटी लेवल जरा अबसिन दाबि एबं जों मुभमेंट खायका इवन गवर्नमेंट आफरनो किन्तु जनो केसे रेस्पॉन्स खायका जे अबनो ति जों वानसंनाय किन्तु तिनि जों नुखा जे